बिटिआरनि रायजो राजाफोरा बे समाव मोनसे सोंथि खालामदों आरो बे सोंथिनि फिननायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय नेनानै दं। जाहोना जाबाय बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय गासै 6 नमिनेटेड एमसिएलए होनाय जाबाय। बे एमसिएलए होनायाव गोबां बेले बेजे नुनो मोननायखौ एबा नुनो मोननाय जादों आरो बे बेले बेजेनि सायावनो सासे कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि सासे इएमआ बोरैहाय बिटिसि काउन्सिलनि जा 6 शिड्यूलनि सासे नमिनेटेड एमसिएलए जानो हाखो, बे सोंथिनि फिननायखौ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बिटिआरनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बे समाव नेनानै दं। बेनो जाहैबाय करमेश्वर रयआ बिथाङा कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि इएममोन। थामहिनबा थांनाय 29 नभेम्बर खालाराव बिथाङा रिजाइन मारिदों आरो बे राइटिं पेडआनो जाहैबाय करमेश्वर रय, थामहिनबा कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि इएमनि राइटिं पेडमोन आरो बे राइटिं पेडआव बिथाङा गावनि रिजाइनखौ थांनाय 29 नभेम्बरावसो रिजाइन मारिदों आरो बेनि उनाव माबोरैहाय जोंनि बे 6 शिड्यूलाव थामहिनबा काउन्सिलाव माबोरैहाय एमसिएलए जानो हाखो, नमिनेटेड माबोरै एमसिएलए होनो हाखो होननानै बे समाव गोबां सोंथि खालामदों। थारैनो माबोरैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि सासे इएमखौ, थामहिनबा बे समाव मख'नांगोन दि जा गभर्नरनि नटिस ओंखारदोंमोन नमिनेटेड एमसिएलए हिसाबै बिथांनि एड्रेसा रोखा लिरनाय दंमोन जे धुबुरी जिल्लानि होननानै। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों गासैबो बिटिसिनि होननानै। बेबायदिनो गोबां नमिनेटेड एमसिएलएफोरनि गेजेराव गोबां अजद फैगासिनो दं जे माखासे नमिनेटेड एमसिएलएफोरा बे समाव बिटिसिनि बायजोनि एबा बिटिआरनि बायजोनिसो होननानै। नाथाय बे समाव बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया फैबाय करमेश्वर रयआ माबोरैहाय बिटिसिनि एमसिएलए जानो हाखो होननानै गोबां सोंथि खालामदों। बे समाव रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बे सोंथिनि फिननायखौ नेनानै दं दि करमेश्वर रय बिथाङा कमतापुर अटोनोमास काउन्सिलनि इएम जानायनि उनाव माबोरैहाय बिटिसिनि एमसिएलए जानो हाखो, बिनि सोंथिनि फिननायखौ रायजो राजाफोरा नेनानै दं। थारैनो बे सोंथिनि फिननायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा माब्रैहाय रोखा खालामगोन बेखौ समाजा मिथिसिगोन।